हे बरायबाय गासैखौबो जोंहा दङ दिनै माने साख्रिनि कम्पिटिटिभ एग्जामनि जोङो दिनै एजनि माने बैसोनि प्रब्लेम थानायखौ जोङो सल्भ खालामगोन आरो माने जोङो गोलाव प्रसेसजों खालामोब्ला एग्जामाव कम्पिटिटिभ एग्जाम्सफ्राव जोंना समा थोहैया जायो बेनिखायनो जोङो सर्ट ट्रिकै बेखौ बोरै जोङो सल्भ खालामगोन बेनि फारसे भिडिअ खालामदों स' आसा खालामो जे बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै स' नायदिनि जा कुइसना मा होदों बिदि प्रब्लेमा गासिबो कम्पिटिटिभ एग्जामाव फैयो बेयाव मा होनदों द रेशिय' अफ एज अफ मीना एन्ड हार मादार इज 3:4 माने मा होनदों मीना आरो बिनि बिमानि बैसोनि रेशिय'आ बेसेबां 3:4 4 years ago माने बोसोरब्रैनि सिगां द रेशिय' वाज 5:7 रेशिय'आ बेसेबां दंमोन 5:7 दङमोन सिगां माने बोसोरब्रैनि सिगां बेखौ थाल लानांगोन व्हाट इज द प्रेजेंट एज अफ मीना एन्ड हार मादार मीनानि दा सोलिबाय थानाय बैसोखौ दिहुननो होदों मीना आरो बिनि बिमानि बैसोखौ स' नायदो बेयाव मानसिफ्रा साबैसे दङ मानसिफ्रा बेयाव साबैसे दङ सानै दङ मा दङ फार्स्टआव मीना दङ बिनि उनाव मा दङ हार मादार माने बिनि बिमा मीना आरो बिनि बिमानि बैसोखौ सोंदों जोंनाव रेशिय'आ बेसेबांमोन 3:4 मोन 3:4 ओमफ्राय नाम्बार आरो मा दंबावो नै बोसोरब्रैनि सिगां होनदों 4 years ago माने बोसोरब्रैनि सिगां द रेशिय' वाज 5:7 रेशिय'आ बेसेबांमोन 5:7 मोन दा जों मा खालामनांगौ बिनि प्रेजेन्ट एजखौ दिरुननांगौ सोर सोरनिखौ मीना आरो बिनि बिमानिखौ जों दा बेखौ सर्ट ट्रिकै बोरै सल्भ खालामगोन माने टाइमखौ जोङो बासायनानै बेखौ इजि वेयाव इजि गोरलै लामाजों जों बेखौ सल्भ खालामलांगोन आरो दा फार्स्टआव जों मा खालामनांगौ मानसिया सोर सोर बेखौ नायदो साबैसे दङ मीना दङ ओमफ्राय आरो बिनि बिमा स' जों लिरनोसै माने लं प्रसेसजों खालामबाथ' जोंना समा जोबोद जायो नालाय बेनिखायनो जोङो सर्टआव लांगोन आरो लिरदो मीना फार्स्टआव मा दङ मीना बे मीनाखौ लिरबाय नेक्स्टआव मा दङ बिनि बिमा माने हार मादार नङाबा मादार लिरबाबो जायो हार मादार लिरबाय बुजिनायनि मीनाया सासे आरो बिनि बिमाया सासेनो रेशिय'आ बेसेबां होदों फार्स्टनि सेन्टेन्सखौ नायदो फार्स्ट सेन्टेन्सआव रेशिय'आ बेसेबां होदों 3:4 मीनानिया 3 जागोन फार्स्टआव मीनाया दङ नालाय मीनाया 3 जागोन बिनि बिमाया बेसेबां 4 रेशिय'आ 4 माने मीनानिया 3 आरो बिनि बिमानिया 4 नो दाना जों बेखौ बिदि लिरबाय दाना मा खालामसै बोसोरब्रैनि सिगां नैबे बोसोरब्रै होनदोंना बोसोरब्रै जों बेखौ दाना नैबाव लिरफैदो गाहायाव बोसोरब्रैनि सिगां मीनानियाबो बोसोरब्रै सिगां आरो बिनि बिमानियाबो बोसोरब्रै सिगां जों 4 आरो 4 लिरबाय नेक्स्टआव मा दङ द रेशिय' वाज 5:7 बोसोरब्रैनि सिगां रेशिय' बेसेबां मोननो 5:7 नैबे 5आ मानि जागोन मीनानि 7आ सोरनि जागोन बिनि बिमानि आरो दाना जों बेखौ आरामै माने गोरलै लामाजों जों बेखौ सल्भ खालामसै फार्स्टआव नायदो आगदाथिंजाय बेखौ सानफ्रोमबो गोसोआव लाखिदो जोङो आगदाथिंजायनिफ्राय स्टार्ट खालामगोन अबेनिफ्राय आगदाथिंजायनिफ्राय आगदानि सबसे गाहायाव नायदो बेयाव मा दङ 7 दङ आगदानि सबसे गाहायाव मा दङ 7 दङ आगसिथिं बारबोदो दाना आगसिथिं सबसे गोजौआव मा दङ आगसिथिं सबसे गोजौआव जोंना दङ 3 दङ माने 3 दङ आरो दा मोननैजों मा खालामसै जोङो माल्टिप्लाइ खालामनोसै 7 3 जा बेसेबां जायो 7 3 जा 21 7 3 जा 21 बेखौ लिरना लादो दाना आगसिथिं बारबोदो आगदानिखौ लिरबाय नालाय आगदानि गाहायनिजों आगसिनि गोजौनिजों जोङो माल्टिप्लाइ खालामबाय दा नेक्स्टआव जों मा खालामनोसै नैबे 5 आगसिथिंजायनि 5 जों आगदाथिंजायनि गोजौ 4 गोजौआव मा दङ 4 दङ बेखौ दाना जोङो माल्टिप्लाइ खालामदो 5 4 जार बेसेबां जायो 20 जायो बेसेबां जाखो 20 5 4 जार 20 दाना जों बेखौ माइनास खालामनोसै 21 निफ्राय 20 खौ माइनास खालामोब्ला जों बेसेबां मोनगोन 1 निफ्राय 0 खौ माइनास खालामोब्ला जोंहा 1 आनो मोनगोन 2 निफ्राय 2 ब्ला 0 जायो स' जोङो 1 मोनबाय 1 खौ नैबाव लिरना होदो 1 खौ मोनबाय जोङो दाना नेक्स्टआव आरो मा दंबावो आगदाथिंनिफ्राय फैदोलाय
आगदानि नैबे 7 जों नैबे 4 खौ माल्टिप्लाइ खालामदोलाय गेजेरनिखौ 7 4 जार बेसेबां जायो जोंना 28 जायो 7 4 जार बेसेबां जायो 28 आरो नेक्स्टआ मा दङ नैबे 5 दङ बे 5 जों नैबे गेजेरनिखौ माल्टिप्लाइ खालामदोलाय 5 4 जार बेसेबां जायो 20 जायो 5 4 जार बेसेबां 20 बेखौ दाना माइनास खालामदोलाय 8 निफ्राय 0 खौ माइनास खालामोबा जों बेसेबां मोनगोन 8 आनो मोनगोन बेयाव मा दङ 2 निफ्राय 2 खौ माइनास खालामोब्ला 0 होमबा जों बेसेबां मोनखो 8 मोनबाय होमबा 1:8 गोरलैसो जों बेसेबां मोनखो 1:8 मोनबाय जोङो फार्स्टआव जों मा खालामदों आरो खेबसे नायफिननोसै फार्स्टआव जोङो आगदा सबसे गाहायनिखौ आगसिथिंजायनि सबसे गोजौनिजों जोङो माल्टिप्लाइ खालामदों माने 7 3 जार जों बेसेबां मोनखो 21 मोनबाय नेक्स्टआव जों मा खालामखो आगसिथिंजाय फैनानै 5 4 जार माने आगसिथिंजायनि सबसे गाहाय आरो आगदानि सबसे गोजौजों जों मा खालामखो सानजाबबाय माने माल्टिप्लाइ खालामबाय 5 4 जार बेसेबां मोनखो 20 मोनबाय दाना मोननैखौ जों मा खालामखो माइनास खालामबाय माइनास खालामनानै मा मोनखो 1 मोनबाय बेयाव 1 खौ लिरबाय जोङो नेक्स्टआव जों मा खालामसै दाना नैबे आगदाथिं फैदोलाय 7 नैबे गेजेरनि थालांनाया 7 4 जार माल्टिप्लाइ खालामदो बेसेबां मोनखो 28 मोनबाय 7 4 जार बेसेबां जायो 28 नेक्स्टआव मा दङ 5 दङ बेयाव 4 दङ 5 4 जार बेसेबां जायो 20 जायो दाना 28 निफ्राय 20 खौ जों माइनास खालामोब्ला बेसेबां मोनखो 8 मोनबाय जों लिरबाय मा 1:8 आसा खालामो बुजिदों गोरलैयानो दाना जोंखौ मा सोंदों प्रेजेन्ट एज अफ मीना एन्ड हार मादार प्रेजेन्ट एज अफ मीना एन्ड हार मादार मीना आरो मीनानि बिमानि बैसोआ बेसेबां जागोन दाना जोङो मा मोनखो 1:8 मोनबाय जोङो नैबेखौ जोङो 1 खालामथारनांगोन दै बेखौ जुदि 1 फैयाब्ला जों बेखौ 1 खालामथारनांगोन दा बेसेबां मोनखो 8 मोनबाय जोङो मीनानि बैसोआ मीनानिखौ दिरुननोब्ला जोङो बेजों 8 खौ सानजाबदो जों बेसेबां मोनगोन माल्टिप्लाइ खालामोबा 24 मोनगोन बिमानिया बेसेबां जाहैगोन नैबे 8 जोंनो बेखौ माल्टिप्लाइ खालामदो 4 8 जा 32 इयार्स माने मीनानि बैसोआ जाहैगोन 24 आरो बिनि बिमानि बैसोआ जाहैगोन 32 दाना देयर प्रेजेन्ट एज अफ मीनानि बैसोआ बेसेबां मोनखो जोङो 24 मोनबाय ओमफ्राय बिनि बिमानिया प्रेजेन्ट एज अफ हार मादार बिनि बिमानिखौ जों बेसेबां मोनखो जों मोनबाय 32 24 इयार्स आरो 32 इयार्स आसा खालामो जे बुजिबाय दाना जोङो नेक्स्ट कुइसनाव फैदोनि आरो मा रेकर्ड खालामबावखो दा फैबाय जोङो कुइसन नम्बर 2 आव बेयाव मा होनदों The present age of Anil and Rahul is in the ratio of 6:5 and 15 years from now the ratio will get changed to 9:8. What is the present age of Rahul? जों मा होनदों बेयाव होनबाय the present age of Anil and Rahul मानसिया साबेसे दं बेयाव सानै दङ सोर अनिल आरो राहुल is in the ratio of 6:5 माने रेशियोआ बेसेबांमोन 6:5 मोन and 15 years from now माने 15 बोसोरनि उनाव जोंना मा जागोन the ratio will get changed रेशियोआ सोलायहैगोन 15 बोसोरनि उनाव मा जाहैगोन 9:8 रेशियोआ बेसेबां जाहैगोन 9:8 What is the present age of Rahul? जोंनाव राहुलनि प्रेजेन्ट एजखौ सोंदों आरो दाना जोंहा मानसिया साबेसे दं बेयाव सानै दङ सोर अनिल आरो राहुल बेखौ लिरना लादो लिरदो बेयाव अनिल ओमफ्राय आरो सासेया सोर राहुल सासेया अनिल ओमफ्राय आरो सासेया राहुल रेशियोआ बेसेबांमोन फार्स्टनि रेशियोआ बेसेबां 6:5 अनिला सिगां नालाय नैबे रेशियोआ सिगांनिया अनिलनि जागोन सेकेन्डआव मा दङ 5 दङ सेकेन्डनि मानसिया सोर राहुल बिनि सिगां लिरदो दा 15 बोसोरनि उनाव बेयाव बेसेबां होदों 15 years from now माने 15 बोसोरनि उनाव होमबा जोंनो मा होखो 15 बोसोरनि उनाव अनिलनि आरो 15 बोसोरनि उनाव राहुलनि
रेशियोआ सोलायगोननो बेसेबां जागोन 9:8 जागोन बेसेबां जागोन 9:8 बेयाव लिरबाय 9:8 लिरबाय दाना जोंहा माखौ गोसोआव लाखिनांगौमोनलाय आगदा गाहायनिफ्राय आगसि गोजौथिं थांनांगौ आगदा गाहायनिफ्राय आगसि गोजौ माने 8 6 बेसेबां जागोन माल्टिप्लाइ खालामनांगौ ना सानजाबनांगौ 8 6 बेसेबां जायो 48 8 6 बेसेबां मोनखो 48 मोनबाय दाना नेक्स्ट मा खालामनांगौ नैबे 9 जों नैबे 5 खौ माल्टिप्लाइ खालामदोलाय माने आगसि गाहायनिफ्राय आगदा गोजौखौ माल्टिप्लाइ खालामहैदो 9 5 जा बेसेबां जायो 45 बेसेबां मोनखो 45 बेखौ माइनास खालामोब्ला जों बेसेबां मोनगोन 3 मोनगोन 8 निफ्राय 5 खौ माइनास खालामोब्ला 3 बेयाव लिरदो जोङो 3 खौ लिरबाय दाना नेक्स्ट खामानिया मा दंबावो जोंहा नैबे 8 खौ 15 जों माल्टिप्लाइ खालामदोलाय जों मा खालामसै 8 खौ 15 जों माल्टिप्लाइ खालामनोसै स 15 8 जा 8 5 जा 40 केरि 4 8 1 जा 8 8 प्लस 4 जों बेसेबां जायो 120 जों बेसेबां मोनखो 120 मोनबाय 8 15 जो 120 नेक्स्ट मा खालामसै 9 15 जों खालामसैलाय माने नैबे गाहायनिजों नैबे आगदाथिंजायनि गेजेरनिजों खालामसैलाय 9 15 जा बेसेबां जागोन 9 5 जा बेसेबां जायो 45 4 केरि 9 1 जा 9 4 केरि जों 13 होमबा जों बेखौ माइनास खालामोब्ला बेसेबां मोनहैगोन 15 जों बेसेबां मोनहैखो माइनास खालामोब्ला 15 मोनहैबाय माने 0 निफ्राय 5 खौ माइनास खालामनोथ' हाया जों बिनिफ्राय 1 लांबाय 10 निफ्राय 5 खौ जों माने इदि खालामनानै 15 मोनहैबाय आरो जों बेसेबां मोनखो 15 जोंहा मा खालामनांगौमोनलाय नैबेखौ 1 खालामथारनांगौ जों बेखौ 1 खालामथारनांगौ 1 खालामनो हायाब्लाथाय एन्सारा रं जाहैगोन दा नैबे 3 जों 15 खौ जोङो दानलायनो हागोन ना हाया हायोना जों बेखौ रेडिउस खालामनो हायो नैबे 3 1 जा 3 3 5 जा 15 जों बेसेबां मोनहैखो रेशियोखौ 1:5 मोनबाय दाना जोङो प्रेजेन्ट एज अफ अनिल प्रेजेन्ट एज अफ राहुलखौ दिहुनोब्ला नैबे 5 जों जोङो माल्टिप्लाइ खालामनांगोन गाहायनिजों नङा गोजौनिजों प्रेजेन्ट एज दिहुनोबा जोङो गोजौनिजों माल्टिप्लाइ खालामगोन आरो स 6 5 जा जोंहा बेसेबां जाहैगोन नैबे अनिलनिया मा जागोन 6 5 जा 30 राहुलनिया बेसेबां जाहैगोन 5 5 जा 25 स जों मोनबाय अनिलनिखौ 30 राहुलनिया बेसेबां मोनखो 25 मोनबाय therefore the present age of Anil is बेसेबां 30 years ओमफ्राय the present age of Rahul is जोंहा बेसेबां मोनखो राहुलनिखौ बेसेबां मोनखो 25 मोनबाय राहुलना 25 मोनबाय स जोंनाव क्वेश्चनाव मा सोंदों what is the present age of राहुलनिया बेसेबांनो जोंना राहुलनिया बेसेबां मोनखो 25 मोनबाय आरो अपसना बेखौ टिक होबानो नाम्बारा जाखांफैसिगोन आरो क्वेश्चनाव फैबाय जोङो बेयाव मा सोंदों the ratio of age of Raja and Anjan is 7:9 माने राजा आरो अन्जननि बैसोनि रेशियोआ बेसेबां मोननो 7:9 जोंनो बेसेबां होदों 7:9 होदों 10 years ago माने 10 बोसोरनि सिगां the ratio was 5:7 रेशियोआ बेसेबां मोननो 5:7 माने 10 बोसोरनि सिगां what is the present age of अन्जननि present एजआ बेसेबां दा जोंहा मा खालामनांगौ मानसिया साबैसे दं बेखौ नायदो राजा ओमफ्राय आरो अन्जन बे राजानि नैबे अन्जननि जोंहा मा होनदों रेशियोआ बेसेबां मोननो 7:9 बेसेबांमोन रेशियोआ 7:9 जाबाय दाना 10 years ago 10 बोसोरनि सिगां होमबा 10 बोसोरनि सिगां 10 खौ लिरबाय 10 बोसोरनि सिगां सानैनियावबो थानांगोन आरो हारसिंनियाव थानाया सानैनियावबो थानांगोन दा मा होनदों the ratio was 5:7 रेशियोआ बेसेबां मोननो जोंना 5:7 बेयाव लिरदो 5 ओमफ्राय आरो 7 जोंहा माखौ गोसोआव लानांगौमोनलाय आगदानिफ्राय फैग्रोयो आगदानि नैबे 7 खौ आगसिथिंजायनि सबसे गोजौआव लांदो बेजों मोननैजों माल्टिप्लाइ खालामदो बेसेबां मोनगोन 7 7 जों मोनबाय 49 बेसेबां मोनखो 49
दाना नेक्स्टआव जों मा खालामसैलाय नैबे आगसि गाहायनिखौ सबसे गोजौ आगदाजों सानजाबदोलाय माने माल्टिप्लाइ खालामदोलाय 5 9 जों बेसेबां मोनगोन 45 जों बेसेबां मोनहैखो 45 मोनहैबाय 9 निफ्राय 5 खौ दानख'योब्ला जों मोनगोन माइनास खालामोब्ला जोङो 4 मोनगोन बेसेबां मोनखो 4 खौ ओरै लिरनानै लादो आन्दायिनि नेक्स्टआव नैबे 7 जों 10 खौ जों आगदानि गाहायनिफ्राय आगसिनि गेजेरजों माल्टिप्लाइ खालामदोलाय 7 10 सार बेसेबां जायो जोंना 70 जायो 7 10 सार बेसेबां जायो 70 नेक्स्टआव मा खालामनोसैलाय नैबे आगसिथिंजायनि गाहायनिजों आगदानि गेजेरनिजों जोङो माल्टिप्लाइ खालामनोसैलाय 5 10 जार बेसेबां जायो 50 जायो जों बेसेबां मोनहैखो 50 माइनास खालामोब्ला मा मोनगोन जोंहा 20 मोनगोन 0 निफ्राय 0 माइनास खालामोब्ला 0 7 निफ्राय 5 खौ माइनास खालामोब्ला 2 बेसेबां मोनहैखो 20 मोनहैबाय होमबा जोंहा रेशियो बेसेबां मोनखो 4:20 जोंहा मा खालामनांगौमोनलाय नैबेखौ 1 आव लाबोथारनांगौ जुदि 1 आव लाबोआब्ला नोङो बेखौ सल्भबो खालामनो हानाय नङा आरो दा बेखौ जों 1 आव लाबोनोसै 1 आव लाबोनोबा नैबे मोननैखौ जोङो रिडिउस खालामनो हागोन ना हाया हायोना दानलायनो हायो 4 1 4 4 5 20 होमबा रेशियोआ जोंहा बेसेबां मोनखो 1:5 दाना सोरनिखौ दिरुननांगौ राजानिखौ दिरुननोबा नैबे 7 जों 5 खौ माल्टिप्लाइ खालामदो अन्जननिखौ दिरुननोबा नैबे 9 जों बे 5 खौ माल्टिप्लाइ खालामदो आरो स' राजानिया बेसेबां जागोन 7 5 जों बेसेबां जागोन 35 अन्जननिया बेसेबां जागोन 9 5 जों बेसेबां जागोन 45 बे बैसो मोनगोन स' राजानिया बेसेबां जागोन द प्रेजेन्ट एज of Raja is 7 5 जों बेसेबां मोनदोंमोन 35 years अन्जना बेसेबां मोनखो जोङो of अन्जन is बेसेबां मोनखो 45 years दाना सोरनि सोंदों जोंनो अन्जननि सोंदों अन्जना बेसेबां जाहैगोन 45 अपसना 45 दङब्ला टिक होदो नाम्बारा फैबाय आरो दा फैनोसै जोङो नेक्स्ट कुइसनाव दा फैबाय जोंहा नेक्स्ट कुइसनाव बे कुइसनखौ नोंथांमोना हारसिं सल्भ खालामनो नाजादो बुजिदोंना बुजियाखै सल्भ खालामनायदो जुदि एन्सारा मिलायहैया माने कनफिउज जायोबा कुइसन 1 कुइसन 2 कुइसन 3 आव थांनानै नायफिननानै बेखौ बुजिनानै लानानै बेखौ सल्भ खालामदो आरो आसा खालामोदि बुजिबाय जुदि बुजियाखैबा फिन खेबसे नायफिननानै लाबावनो हागोन आरो गोजोन्थों